फुंनि 3:30 सिखारनानै 8 घन्टानि उनाव सफैनायनि उनावबो आङो मेंनाय मोनाखै दासिमबो आङो ओंखाम मोनजायाखैबा आङो उखैनाय मोनाखै बेनि खारनानो जाबाय I love Batasipur I love every students of Batasipur College and I respect all the teachers and principal of Batasipur College and all the members of the management committee of the Batasipur College. Batasipur College को आं मोजां मोनदों बेनिखायनो आं मेंनाय मोनाखै Batasipur College नि फारसे आंहा गाहाम अनसायनाय दङ बेनिखायनो आङो उखैनायबो मोनाखै बेयाव फैनानै आङो खोब मोजां मोनदों मानोना बेयाव थानाय गासैबो बर' बिमानि फिसा गोजा गासैबो मेनेजमेन्ट कमिटिनि सोद्रोमाफोर बर' सुबुं गोजा गासैबो फोरोंगिरि बर' सुबुं गोजा गासैबो फरायसाफोर बर' सुबुं गोजा आङो गिबियावनो बे फरायसालिमाखौ गायसनग्रा सोद्रोमा एबा मेम्बारफोरखौ आङो गोरबोनिफ्राय साबायखर आरो थुलुंगा हरदों मानोना बिथांमोननि नाजानायजोंनो बिथांमोननि खस्थ' खालामनायजोंनो बे बिरादथार गुवार बाटासिपुर जायगायाव बर' ओनसोलजों बुंफबनाय बे बाटासिपुर ओनसोलावहाय गंसेदि कलेज गायसनदों खना खनला गरिब न'खरनि दुखिया न'खरनि गोजान गोजान गथ'फ्रा धेकियाजुलि रौता उदालगुरि एबा तेजपुराव फरायनो थांनो हायै रांखान्थियारि निखावरि गथ'फोरनि बिमा बिफानि गथ'फोरखौ बेयाव फोरोंनोदि सुजुग होदों फरायनोदि सुजुग होदों बेनि थाखाय आङो बिथांमोननिसिम साबायखर आरो थुलुंगा बावदों नैथियाव आङो फोरोंगिरि बिथांमोननिसिमबो गोरायुं बिथांनिसिमबो आं साबायखर बावदों बिथांमोनहाबो गावसोरनि डिग्रिखौ लानानै डिग्रिनि गेजेरजों बेयाव थानाय जोंनि बर' गथ'फोरनि गेजेराव सोलोंथाइनि मोनसे बारहावा एबा आबहावा सोरजिनो बेयाव थानाय गरिब गथ'फोरनि गरिब न'खरनि गथ'फोरखौ सोलोंथाइ होनोदि जानजि खाफ्राबोदों बिखानि थैखौ माने दै खालामनानै गोलोमदैखौ हायाव फसरनानै दि जुजिबोदों बेयो खोब बाख्नायथाव गथ' बेयाव थानाय फरायसाफोरखौ आं नुदों बिथांमोनहा जोबोद माने गियाननि गांनाय आं बिथांमोनाव नुदों बिथांमोना सोलोंनो जोबोद गोसो दङ नाथाय सम सम जानो हागौ न'खरनि निखावरि हालोदफ्रा बिथांमोनखौ एसे होबथायो बर' मिडियामनि सरकारि स्कुलनिफ्राय फैनाय मोजाङै सोलोंथाइ मोनबोयै बै जानाखि माबा गोगा जाबोनाय बेफोरो सम सम बिथांमोनखौ एखेबा उसुबिदायाव खोख्लैयो थेवबो बेफोर उसुबिदाफोरखौ नेवसिनानै बिथांमोना सोलोंनो फैनाय गियान बुथुमनो फैनाय जिबनाव माबा मोनसे जानो लुबैनाय बेखौ नुनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों बेनिखायनो आङो बेयाव थानाय गासै सामलायगिरि फोरोंगिरि गोरायुं आरो गासैबो फरायसाफोरनिसिम ओनसोलनि गासै बाहागो लाग्राफोर फरायसा आफाद बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि बिथांमोननिसिमबो आङो क'क्राझारनिफ्राय फैनानै बेयाव आंनि गोजोननायखौ आङो बावफैबाय आरो बिलाइ हरबाय आरो आं आसा खालामो बिथांमोननि नाजानायजोंनो सानसे समाव बे बाटासिपुर कलेजआ जोंखोल माखोल कलेज जागोन आरो बेनिफ्राय पास जालांनाय एबा उथ्रिसारलांनाय फरायसाफ्रा गावबागाव न'खरनि गावबागाव ओनसोलनि साफा साफा गोग्गो सुबुं जानानै समाजनि बर' समाजनि साफा साफा गोग्गो सुबुं दैदेनगिरि जागोन होननानै आङो मिजिंथिबाय बेनो जाबाय आंनि दिनैनि मोन्दांथि बाटासिपुर कलेजआ सोलोंथाइ लानायनि बेलायाव माबायदि होननानै नोंथाङा बुंनो सानो आङो बेयाव फैनायनि सिगां एसे खबर लाग्रोदों आङो अनलाइनावबो नागिरदों बाटासिपुर कलेजआ बहा दं बिनि पारफरमेन्सआ बहा माबोरै दङ बेखौ एसे नागिरदों बेनिफ्राय फोरोंगिरिफोरावबो आं सोंदों बिथांमोननिफ्राय सोंनानै मोननाय अनलाइनआव आङो नायनानै मोननाय बेनिफ्राय आं मिथिदों जे बेयाव थानाय गथ'फ्रा गावसोरनि जुजिनायजों फोरोंगिरिफोरनि फोरोंनायजों हागौमानि बिथांमोना जुजिगासिनो दङ आरो बाटासिपुर कलेजआ दासिम जा पारफरमेन्स देखायदों बेयो गाज्रि नङा आरो बेखौ सोलिलांबाय थानो हायोब्ला बाटासिपुर कलेजनि पारफरमेन्सआ एबा रिजाल्टआ साबसिननिफ्राय साबसिन जागोन होननानै आंहा फोथायनाय दङ
फ्राय मानगोनां डक्टर आदाराम बसुमतारी सार बिथाङा बिथाङा गोबां गोजान जायगानिफ्राय हांख्रायनाय बायदि नैबे बाटासपुर जौमा फरायसालियाव बाहागो लाफैनानै गोबां बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों फरायसाफोरखौ मटिभेसन खालामदों आरो सांग्रांथि होदों। बिनि थाखाय आङो बिथांनिसिम सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों साबायखर बावग्रोबाय। बेजों लोगोसे आङो साबायखर बावनो सानगोन जे बाटासपुर जौमा फरायसालिमाया दिनै 3 बोसोरनि गेजेराव दिनै गावसोरनि जि फोरोंथाइ आरो गावसोरनि जि स्कुलनि जिबायदि केरिकुलामनि गेजेरजों बिथांमोना जौगासारलांनाय फरायसाफोरनि थाखाय मोजां मोनसे फोरोंथाइ होनाय बेखौ बिथांमोना मावलांदों। जोङो थारैनो गोजोननाय मोनदों जाहाथे उननि समाव जोंनि बे बृहत ओनसोल 300निबो बांसिन गामि जोंनि ओनसोलाव दङ आरो जाय ओनसोलफोरा जोंना गोबां खस्थ'नि गेजेरजों लामा सामा जोंहा कमिउनिकेसन मोजां नङा, थांलाय फैलाय राहा मोजां नङा। जोंनि गोबां हाजो सेर सेरनि गोबां फरायसा फरायसुलिफोरा दिनै मेट्रिक पास जानानै गोजान गोजान राङापारा, उदालगुरि, टंला, गोबां बाक्सा बरमाफोर बायदियाव फरायहैनो गोनां जायो। दिनै बेबायदि परिबेकआव जोंनि गोबांथार बिमा बिफाया न'खरनि माखासे रांखान्थि उसुबिदानि थाखाय गाव गावनि फरायसा एबा फिसा फिसौफोरखौ मोजां मोनसे फरायसालियाव हरनो सानब्लाबो दिनै हायाखै। दा बेखौनो नोजोर बोनानै जाय दिनै जोंनि नैबे बाटासपुर ओनसोलाव बाटासपुर कलेजनि मोनसे गोनांथि दं होननानै साननानै दिनै बेखौ गायसनदों आरो बे गायसननायनि मिशनजों दिनै फरायसा फरायसुलिफोरनि जि मोनसे माखासे जोंनि बर' न'खरफोरनि जि मोनसे सुबिदा असुबिदानि थाखाय दिनै नैबेयाव सोंस'नाय बायदि नैबे जौमा फरायसालिया होननानै आं सानो आरो आं आसा खालामो बे फरायसालिमानि साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफोरा सानसे मोजां सासे मोजां फरायसा जागोन, सासे बर' हारिनि सुबुं सम्पद जागोन आरो सासे बर' समाजनि सासे सुबुं धोन जागोन होननानै आं मिजिंथियो। শোণিতপুৰ জিলাৰ এখন উচ্চ খাপৰ হ'বলৈ গৈ আছে এখন কলেজ, সেইখন হৈছে বাটাচীপুৰ কলেজ। এইখন কলেজত আমাৰ অসমীয়া বিভাগৰো বহুতো ছাত্ৰ ছাত্ৰীৰ আগমন ঘটিছে আৰু যিখিনি 2022ত আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰী নতুনকৈ আহিছে তেওঁলোকক উৎসাহ জনাবৰ কাৰণে আমাৰ ডক্টৰ আদাৰাম ছাৰ আৰু তেনেকুৱা আৰু কেইবাগৰাকীও আমাৰ মুখ্য বক্তা হিচাপে আমন্ত্ৰিত ব্যক্তিক মাতি আনি আজি এই ফেচাৰ্ছ হিচাপে এই অনুষ্ঠানটি আমাৰ ইয়াতে পতা হৈছে আৰু ছাত্ৰ ছাত্ৰী যাতে উৎসাহ পায় আৰু যাতে আগন্তুক দিনত তেওঁলোকে আগুৱাই যাব পাৰে সেইকাৰণে আমাৰ আজি এই অনুষ্ঠানটো পতা